नैबे नम्बाजै गोदाननि YouTube चेनेलखौ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान YouTube चेनेल नम्बाजै रानि चेनेलाव बरायनाय जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जे मा जागोन जे आं दिनै नोंथांमोननो नारजि आरो अमा संनानै दिन्थिगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो आं माबायदिनि सङो नै लोगोफोर आङो गिबियावनो नारजिखौ एसे रुगारनानै लाग्रोबाय मानो होनबा आङो बांद्राय गोखाखौ जानो हाया बेनि थाखायनो आङो रुनायसो जायो आरो दा नोंथांमोना बोरै जायो बेखौ आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो गोखा जानो हायो ना हाया आंथ' हाखाया लोगोफोर ओमफ्राय नै अमाखौबो बर'नि जोबोद गोथाव बयनिबो थाखाय अनजाथाव अमा बेदर रुनानै लाबाय आरो एसे दहाय फुङावनो लाबोनायमोन नालाय एवफ्रामनानै दोनदों आङो ओमफ्राय दा मोजाङै एवफिनगोन आरो जिरा मस्ला सामब्राम बानलु होनानै थिगसे जागोन आरो दिनै नारजिजों आरो बेजों लोगोसे जोंनो नारजि अमायाव मा नांगौ होनब्ला नुबाय गोबाब खारै बे गैयाबानो नारजि ओंख्रिया जाया बिनि थाखायनो बेखौ सरगारनानै लानाय जाबाय बिदि आरो आंना सरगारनाय फर्मुलाया नोंथांमोना बोरै बोरै खालामो सोरबा जियाव खालामो सिथ्रियावजों खालामो सोरबा नालेंखर खलथायाव खालामो ओमफ्राय नै आंना नालेंखर खलथाबो गैया जि मोजांबो गैया नालाय ओंखायनो बथलावनो खालामबाय आरोना जोबोद मोजां जायो बिदियानो नै जा गोगो आराम फैखायो आरो गाइस आं दा खारै सरगारगासिनो दङ ओमफ्राय जेबो खामानि गैथ'आ बिनि थाखायनो दा ओरैनो जिरायलाबायनानै दंथ'यो आरो दा खारैया बुरजा जायोब्ला एबा एसे होनायनि आन्था जायोब्ला आङो संनायखौ जागायगोन आरो बे नारजि अमा संनायखौ नोंथांमोननो संनानै भिडिअ खालामनानै दिन्थिगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थानो हागोन लोगोफोर आंना खारै सरगारनाया जाबायमोन नालाय आङो ओंखायनो नै कुकाराव रुनो लाबाय दा आङो रेडि खालामगासिनो दं आरो बेयाव माइरं रन्दै होनोसै एसे खारै एसे होनोसै ओमफ्राय रुबाय थानोसै संख्रि एसे होनानै लाखाबाय नै लोगोफोर आंना रुनाया जाबायानो नै लोगोफोर आङो रेडि लाखाबाय बेदरनि थाखाय नारजियाबो जाबाय नै ओमफ्राय नै बेदरना रेडि सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु पासफरन मिट मस्ला गरम मस्ला बेनोसै आरो बेदराव बेखौनो होनोसै ओमफ्राय नैबाव एवनोसै नैबे जाबायानो सानांसिगौ दायो सागोन आङो र' थावखौ एसेल' होगोन आङो सामब्रामनि थाखायसो बेबो सामब्राम आरि हरामोन आङो थावखौनो ओरैनो बेदर आलुफोरजों जानाय दस्रा मैगंफोरजों जानायबाथ' आं अमायाव थावखौनो होआ ओरैनो सङो आरो अमा गोजाखौ हरगोनसै एसे थावखौनो हरग्रोखायो आङो ओमफ्राय दा मोनसेबा एसे हरबावो आरो मोननै हरो आङो बयनाबो आलदा आलदा ना संनाया सोरबा मोनसेयावनो खेबसेनो ज' हरो आंहा थावआव एसे हरो आरो मोनसेयाव एसे हरो मैखौ होनसै बाराव मैखौ होनसै मैखौ अखा बोथोर ना दैज्लां समाव नारजि अमा जानो नागिरदों खोरोमगासिनो ओमफ्राय कारेन्टबो थांबाय सिगाङाव मबाइल टर्च सेरनानैसो संगासिनो आङो जाबायानो नै बेदरखौ होनसै बाराव आयै गोदौफबजोब्बाय बेदरखौ हरनोसै आं मोनबायानो नै लोगोफोर जि मोजां गोदौखाबाय एक्टरा मोरै दंलै नारजि जानो रेडि जादोंना जायाखै नोंलाय उन्दुलायनाय नारजि नङा फाथोसो औ केसा बरिया गोदै स' गाइस आंनि नारजि ओंख्रि संनाया मोनबाय दा जोङो दसे उनाव जानोसै आरो जानायनि लाहार फाहार खालामसै स' गाइस जों नै नारजिजों अमाजों ओंखाम जानो नागिरबाय पापर भाजा बानलु गोरान एवनाय नोमबाजै रानिया नारजिजों अमाजों जानोसै नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो बेदरा हरदो मासे गोथाव जानो हायैनि खोथायानो गैया ओंखाम लादेरबावबाय लोगोफोर नै कारेन्ट थांबाबो जानायखौ नागारा दा नोंथांमोना आंनि इउटुब चेनेल नैबे गोदान नोमबाजै रानिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक
कमेन्ट खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो आरो अननानै गरिबथार नोमबाजै रानिया ना दा आङो नारजि ओंख्रि संनायनिफ्राय ब्लगखौ जागायबाय बेनो आरो आंना नारजिजों अमाजों बर'नि ओंख्रि अमा होनबाथ' मानसिफोरा थैनायानो थांखांखायो बर'फोरा दस्रा हारिया नङाबाबो बेनो आरो नोमबाजैनि ओंख्रि नारजि संनायखौथ' नोंथांमोना नुखाबायानो आं जानायखौ दा बेनोसै बिराद गोथाव जादों आं बाख्नायो आरोना नोमबाजैखौ नारजि ओंख्रि संनायाव हानाय नङा रावबो चेलेन्ज लानोबा फैनो हागोन नोंथांमोना माने सोरबाफोर सिख्लाफोर दङब्ला नोमबाजैजों सोरबा चेलेन्ज नांनोबा नारजि ओंख्रि संनाय फैनो हागोन ओमफ्राय सोरना गोथावसिन जायो नायफैनो हागोन बेनो बरिया संखायो माने मिलौलाजोबो आरो एकदम बारा गोखा गैया गोखाद्रायबो नङा नोंथांमोना सोर सोर नारजि अमा जानो गोथाव मोनो कमेन्टआव लिरनानै हरदो आं नायनानै एसे गोजोननाय लानोसै अके बाय बाय